Mandanan afakir dikantor, boleh pakai boleh komentar. Sahabat kawan, dan Hamsa Busmotari, Bifa Nelson Busmotari, Bima Ranju Busmotari, kami Kusurabari, Lokesur Brahma Memorial High School Mazba, Medium Boda, Abhithana, Braijo, Nerisio, Stijese, Pasien lalu kita pastikan pas salamnya, tapi campur, jengi biarni, main apa ni, niari, dicampur, boleh kita main oleh orang. Sahabat kawan Muslim, mohon saya berdoa. Di sana English Media Nifai, Braijo Nezitam, total marks makinare, Sneezy, Rosmek Ba, passenger di sana first division persalamnya, di sana Zengina biarni. Pusat Rifanifai, Mandanan Menai Pusat Guru, Bidangnya Menifai, bagi sana, ditanggung oleh pakaian Kawairai, Mandanan Horsing Usmodai Yabu, Bidang Kawairai. Sampai pertama kita isim, baik saya boleh. Dharma, Cirut, Neymari, Bifa, Lakiram Neymari, Lokesur Brahma Memorial High School Mazba, Bitara Boda Media Nifai, Braijo Sigo, Max Lakinalai. Dozi ko resmi dan segera passenger kita first division kalamnya, ambitan boleh kita Zengina Mayau Afandi Bitanku boleh kita Afandi dari kawan terbaik. Saçını şey yapalım. Haydi şey yapalım. Kumpay, hadi. Kumpay lagi ke om deh.
9 Masgaw Triswati High School Habegaw Medium English Bitana Brejul Sigre Total marks lakinya 20% जों first division बिथां खालामनो दा बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि बिहारनि मानगोनां बुंथिगिरि सुबिन दैमारि सार बिथांखौ बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय Assalamualaikum warahmatullahi wabarakatuh. Daye dong. Segi masiaw utrikal dalam hal dan bitangku जोंनि बिसिम फैनानै बरायनायखौ फैगोन दा जों बिथांखौ बरायगोन जोंनि मासबा गुदि आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां महेश्वर बसुमतारी सार बिथाङा फैनानै बिथांखौ बरायफैनांगौ बिथां तानसा बिनानावनिसिम साबायखर थाबाय बेनिफ्राय 382 मार्क्स लाखिनानै 63.67% लाना बिथाङा फार्स्ट डिभिजन पास खालामदों बिथांखौबो जोंनि आफादनिफ्राय बरायगोन जोंनि बिहारनि मानगोनां फोसावदिं नेहाथारि गुदि आफादनि मानगोनां श्रीकान्त दैमारि सार बिथांखौ बिनानावखौ बरायनो थाखाय आं गुबैयै खावलायबाय Miss Bhumika Oro बिथांनिसिम साबायखर बावहरबाय दा दङ जोंहा मदन खाख्लारि बिफा केशव खाख्लारि बिमा प्रमेशा बिथाङा बर' मिडियामनिफ्राय 375 मार्क्स लाखिनानै दजनि फैनानै बिथांखौ बरायफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय Dongsi Bawa bitanku जोंनि सिफायनानै बिथां बिनानावखौ बरायफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय बिथाङा रौता नर्थ इस्ट कलेजनिफ्राय
Empat berapa? Abu udah tuh. Abu nih. Bidang बिथाङा 73% लानानै पास जानो हादों। बिथांनिसिम आफादनि लानानै आङो 8% लानानै फार्स्ट डिभिजन खालामदों। बिथांखौबो जोंनि आफादनिफ्राय बरायगोन। मानगोनां सोलोंसार बसुमतारी लाइमोन आफादनि बिथांखौ बरायनो थाखाय आं बे खावलायबाय। आं बेखिनियाव नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनो सानदों, मानोना जोंनि गेजेराव डाटा कालेक्सन खालामनाया एसे गोरोन्थि जादों। मानो होनोब्ला नामजों लोगोसे बिमा बिफानि मुं आरो स्कुल कलेज बेखौ जों लिरनाय लानाय जायासै। बेनि थाखाय निमाहा बिहरनाय थाबाय। मुस्रिमा बैसागि बसुमतारी बिथांखौ बरायफैनो थाखाय आङो खावलायहरबाय। बिथाङा सिराजुलि धर्मसरनिफ्राय उथ्रिसार जानो हादों। बिथां मनिमा दैमारि बिनानावनिसिम आफादनि बिथां उर्मिला बसुमतारीनिसिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। बिथांनिसिम आंनि मुङा इउनिलाय आरो आं टंला बर'मिडियामनि कलेजाव फरायोमोन साइन्स स्ट्रिमाव। आंनि गामिनि नामा गलामपारा।